नोंथांमोना माब्लाबा कुमार मानसिखौ गंसे बासन एबा आइजें बानायबाय थानाय समाव नुफेरदोंना? गंसे आइजें एबा बासन बानायनो थाखाय बे सिगाङाव हा लायो। हायाव नांगौ बायदि दै सास्रो खालामनानै बेखौ सिफ्लेनानै फोमोननानै लायो। बेनि उनाव बियो गंसे बासननि महर होनो नाजायो। जेब्ला बासननि महर होनायाव बियो जायाखै बायदि मोनो, अब्ला आरोबाव फिन गोदान महर होफिननो नाजायो। बियो मिथिगौ दि बासनखौ खनसे महर होखांनायनि उनाव बेखौ सान्दुङाव फोराननानै जेब्ला अराव सावगोन, अब्ला आरोबाव गोदान महर फिन होफिननो हाया। अब्ला बेयाव सोलोंनांगौनि मोनसे बाथ्रा दं, बिमा बिफानि थाखाय। गासैबो बिमा बिफानि बेखौ मिथिनांगोन दि कुमार मानसिया जेरै हानि गंसे बासन एबा आइजेंनि महर होनो थाखाय हा लानानै हायाव दै सास्रो खालामनानै सिफ्लेनानै जेब्ला बियो आइजेंनि महर होखांनायनि उनाव बेखौ सान्दुङाव फोराननानै अराव सावनानै गोरा खालामो, थिग बिब्दिनो समजों लोगोसे बिमा बिफायाबो फिसाफोरनो मोजां आखल, मोजां गियान होनो नाजानांगोन। फिसानि दुखुनि समाव एबा खैफोदनि समाव बिमा बिफाया ढाल जानानै फिसानि सिगाङाव गसंथेनानै थानो नाङा। थामहिनबा फिसानि जिउआव जुदि बेबादि सम सफैदोंब्ला, थासारि सफैदोंब्ला, बेजों जुजिनो थाखाय बिमा बिफाया लामासो दिन्थिनो फोरोंनांगोन। बिमा बिफाया जेब्लायबो नाजानांगोन दि गावनि फिसाफोरनो जेब्लायबो मोजां आखल, मोजां गियान होनो थाखाय। माब्लाबा नोरोम भाबै, माब्लाबा अननानै आरो माब्लाबा रायनानैब्लाबो मोजां आखल, मोजां गियान होनानै फिसाखौ थार लामाजों, सैथो लामाजों थाबायनो फोरोंनांगोन। मानो होनोब्ला गंसे आइजेंखौ महर होखांनायनि उनाव बेखौ सावनानै जेब्ला गोरा खालामो, अब्ला आरोबाव बेखौ गोदान फिन महर होफिननो हाया जायो। बिब्दिनो जुदि फिसाफ्रा समजों लोगोसे गिदिर गोलाव जायो, अब्ला बिनि आखल गियानखौबो सोलायहोनो हाया जायो। बिमा बिफाया फिसाफोरखौ जोनोम होनायानो उद्देश्य नङा। फिसाफोरखौ फोरोंनांगोन, फेदेरनांगोन, फोलावनांगोन, मोजां आखल गियानबो होनांगोन आरो गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामनो हानायासो पुण्यनि खामानि जायो।